Hello guys, welcome to my jibi blog channel. आं नोंसोरखौ jibi blog channelआव आं नोंसोरखौ फिन बरायनाय जाबाय। दा जों बामंगाव एरियायाव दं आरो दा जों थिंखुवाराव थांनो नागिरदों। थिंखुवाराव थांनानै सबायाव बेरायहैनो नागिरदों जों। बिथांमोना नैबेनो नै आंनि लोगोफोर सानै दं। दा जों थिंखुवारियाव थांगोन। थाबायगासिनो जों दासो खाथिल' नालाय थाबायदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला नायलांबाय थादो। फाइनालि दा सफैबाय आं। सफैनानै दा गेटआव मोनफैबाय आं। मोनफैनानै दा नोंसोरनो देखायलांसिगोन आं। नोंसोर बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। बेयो गेट। ओरैबो स्कुल दं। ओरैबो स्कुल दं। बेनो नै गेटआ। बांद्राय मोजां साजायाखै। ओरैहाय साइकेल स्टेन्ड ओरै दं। नैबेनो स्कुला। बेलाय लोगोफ्रावनो नायलांबाय था नोंथांमोना। बे गेटआ हनै बे सिस्टारबो थाग्रा। नायलांबाय था नोंथांमोना। बरम दं मोनसे गोजौआव। बेनो दैबो दंखायो ने। Broken family. दिनै प्रेजेन्ट जुगावहाय broken family. agree जायोना जाया? बेथ' प्रेजेन्ट समायाव जुदि एथा मात्र लरा ছোৱালী আছে broken family होनबा जेबो मिस्टेक गैया। अन्नानै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि टुंकुबारिनि मा होनो ख्रिस्ट' सिबियारिफोर अन्नानै गोथार न'खरा दिनै जोंनि थाखाय पप फ्रान्सिसआ बुंदों जोंखौहाय गोबां माने जाखांनायावहाय जेबो मा होनो जोंनि धोरोमखौहायबो जों मा खालामनांगौ जौगाहोनांगौ ना। जाय बिमाया गावनि गथ'खौहाय मास मोनसे मोननैयाव आबर्शन खालामदोंब्लाबो बियो गिदिर मानसि स्टार जानायनि पाप। आंनि फारिसाव जुदि नोंसोर दंब्ला उदालगुरि फारिस फादार जेबेर फ्रान्सिस सेभियार बेजोंहाय नोंसोरो दोखो मा होनो क्रुसनि लामा बानायबोजागोन। मानो होनोब्ला बे गिदिर मानसि सिथारनायनि पाप। बेनिखायनो जोंहा न'खर जानाया ओरैबायदि दायथ' गोनां गिथावथाव। नाथाय नोंसोरो साननो हायाखै जुदि কিছুমান পৰিয়ালত কেতিয়াবা বহুত মাইকীবিলাকে কি কৰে ইহঁতে বহুত মানে ঘৰৰ পৰিয়ালটো মানে কিবা নকৰে। এইবিলাক সব পাপ আছে। সেইকাৰণে আমি পাপ স্বীকাৰ কৰিব লাগিব। Hallelujah. Subuh ko hallelujah, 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 hallelujah. Subuh band kora hallelujah, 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 hallelujah. Okay, bahasa baik ya.
पछतावा करना है सबके पछतावा करिबो हमें पाप मानो हमें पाप करी थगो ये करे जोब को हिसे जोब अध्याय 1:21 लिखा से नंगा मैंने आया है नंगा मैं जाऊंगा ये सुनो लिखा से और उत्पत्ति ग्रंथ जेनेसिस अध्याय 3:19 लगे हे मनुष्य तुम मिट्टी हो मिट्टी में मिल जाओगे हमें मिट्टी पर मत बनाए उसो हमें और मिट्टी हम मिली जाम यस इसके नहीं पछतावा करिबो वेरी वेरी इंपोर्टेंट एटु करिबो और जुने जुने पछतावा करे यीशु अपनार पवित्र लहू पूरा क्षमा करे इब्राहिम के नाम अध्याय 9 और पद संख्या 13 लिखा से मेरा पवित्र लहू से सारे पाप क्षमा हो जाएंगे प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 और यीशु निजी को ही से संत मत्ती समाचार अध्याय 26 और पद संख्या 28 मेरा पवित्र लहू के द्वारा तुम्हारे सारे पाप क्षमा हो जाएंगे पाप की होए ये तो शैतान है पाप हो कैंसर बीमारी हो पाप हो डांगोर हमारे मन दिल तो ब्लॉक करी थके ये कभी पछतावा करिबो और यीशु निजे जुने पछतावा करी थके क्षमा करे प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 ये तो पछतावा करे वेरी इंपॉर्टेंट है दूसरा चीज वेरी इंपॉर्टेंट दूसरा चीज पछतावा वेरी इंपॉर्टेंट सेकेंड ईश्वर का वचन में शक्ति है ईश्वर वचन मन होक्तिया से
Santa Maria परमेश्वर की माँ प्रार्थना कर हम पापियों के लिए अब और हमारे मरने के समय आमीन। तेरे साथ ही Santa Maria परमेश्वर की माँ प्रार्थना कर हम पापियों के लिए अब और हमारे मरने के समय आमीन। तेरे साथ ही Santa Maria परमेश्वर की माँ प्रार्थना कर हम पापियों के लिए अब और हमारे मरने के समय आमीन। परमेश्वर की माँ प्रार्थना कर हम पापियों के लिए अब और हमारे मरने के समय आमीन। हमारे पिता तेरे साथ हैं परमेश्वर की माँ प्रार्थना कर हम पापियों के लिए अब और हमारा मरने के समय में Istorani bima, zang pabi panita kairi, dan rezeki semua.